खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम बुगालेले मोखांखौ लानानै स्राय बरायहरलायबायखि आं दा थांनो नागिरदों नै देलाय मालाय ओंखारबाय आं नै देलाय मालाय अबाव थांनो नागिरदों मिथिगौ बागरगाव हाथायाव ओमफ्राय बे बागरगाव हाथायाव थांनायनि जाहोनानो जाबाय जाहोन खिथायाबोथ' आंहा जाखाया ओमफ्राय माबा माइ गायनांसिगौ फुनांसिगौ नालाय सोरनावबा गायहांबाय फुहांबायानो ओमफ्राय दिनै फुङाव रावनावबो गायनाय गैयामोन ओमफ्राय बेलासियाव दा फुनाय दङ बे बेलासियाव फुनायाव फैफिननांगौ थाबनो बिनिखायनो आङो थाब थांनानै थाब फैनोसै होननानै एकदम 12थायावनो रेडि ओंखारबाय आरो आं नै दा मा लादों ओइ नै खांखिलर थाइजौ न'आव थाइजौ एसे दंना बेखौ थाइजौखौ एसेखौ फाननो लाबाय ओमफ्राय खांखिलर फाननो लाबाय बेखौ नाम्बार दा थाब फाननो हायाबा न'आव ब्लड लाना फैफिनबाय माने टाइम जाबानो फैफिनगोन आरो आङो न'आव 1:30 फैफिनगोन न'आव 1:30 सफैनांगौ ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो नायलांबाय थादो जामाय जोबोया मा खोन्थानो हायो एसे खोन्थालांसिनो आङो नोंजोंबायजों संग्राय गादावा मा देखायनो एसे देखायनोसैलाय ना मा होनो जायगा गैला नै न' सिङावसो दैयो जारलासो नै बे बिथाङा मैगं बायफैदों जोंनाव नै ओमफ्राय बे आनथिंगिनिखौ मादै ओमफ्राय आंखौ बाजै होनबाय आरो बेस्रा सुगासिनो दासो जाहांदों मानसिफ्रानो जायाखै बाजाराव फुनानै मेंनानै दा जानोसै नै खोरोरोनो अमा बेदर लाबाय अमा बेदर फानग्राफ्रा नुवाखै देन्जारसो लुदुसो गेलेबावो मा होनना खेबगोन मानो मोना आयु दादागिरिथारहाय बागरगावनि अमाफोरखौ रायलायबावो आयु माइ गायनायाव गाननो ब्लाउस लाबाय नै बेनाव बागरगाव दखानि दा स्पेसियेल दखानि ना बागरगाव मोर इउटुब चेनेल আছে তো সাবস্ক্রাইব করবি কি মোর ইউটিউব চ্যানেল আছে হ্যাঁ সাবস্ক্রাইব করবি বিজনির দোকান করে বাগরগাव দোকান করে লাউগড় দোকান করে না সবতে বেপার দিয়া যদি ব্লাউজ लाबाय ओमफ्राय फिफानो लाबाय दे हुबो दि मैयानि समा थांलायबाय दिनैनि समा फैलायबाय एकदम मैयाथ' आं खरस एरि लायबाय बागरगाव बाजाराव दैज्लाङाव गाननो ब्लाउस ओमफ्राय मैगं थाइगं एसे इदि लानानै फैबाय आरो ओमफ्राय आङो भिडिअखौनो खालामनो हायासै फैनानै आथुरासो थांबाय मबाइलाबो बेटारि गैयामोन ओमफ्राय मबाइलखौ लानानै थांबानो हायासै आङो ओमफ्राय जा देखायनो हायो एसे ओरैनो खरस खालामनायखौनो देखायज्रांबाय आरो जामाय जायामोन गाज्रि मोनसे आं भिडिअखौ एकदम बारा साननाय बायदिखौनो लानो हाया गोसोआ सानो मोनसे जायो मोनसे दिनैथ' जि अखा हादों नङाबा दिनै फुङावबो फुनो लागा दंमोन ओमफ्राय फुलानो दहायसो फन हरनानै ओंखाम ओंख्रिया मोनखाजोब्बायमोन दालि ओंख्रि ओमफ्राय सबाय बिमा भाजा एवबाय ओमफ्राय दा फुनो नाङानिखाय एसे आजादि जिरायनानै एसे रायलायबाय आरो नोंसोरजों जामायजो जायोमोन दा खामानिया दंबावो गैया नङा अखा हानायखाय एसे जिरायथ'बाय आरो आङो माबा खामानिया मा दंबावो गाइखेर सेरनाय अमा आदार होनाय गोबोर गारनाय बे मोनथाम दंबावो आरो ओमफ्राय जोंना बे आं हेन्दलुमनि माबा दं होनबाय थादोंमोन ना हेन्दलुम खनसे नोंथांमोना नुबो जाय आंनि भिडिअखौ नायदों बे नुखादों बे हेन्दलुमनि मेथें मानि मेथें इदि थांनाय ओमफ्राय बे हेन्दलुमनि बुस्थुफ्रा गासिबो सफैजोबनानै दं आरो एकदम थाट गान्दै ओमफ्राय आंबो नुफेराखै माने नायाखै दाख्लै मेथेङाव थांदोंमोन ओमफ्राय लोगो मोनायासै ओमफ्राय नायासै आरो दाथ' फाला राननानै थांनाय इदि जागासिनो ओमफ्राय आं थाङाखै आरो थांनो मोनथ'वाखै ओमफ्राय आंबो थांनांगोन आमथिसुवाबासो लानोसै डेटखौ ओमफ्राय बेनियाबो बुस्थुफ्रा सफैजोबनानै दङ साननैसो बावबा दानो मोनथारसिगोन ओमफ्राय आंबो जि दानाय इदिनियाव एसे गोसो दं नालाय ओमफ्राय एसे आंबो बाहागो लाफाबाय आंबो जाफाबाय आरो सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ जोंनि बिजावजालि फिरफिला दङ बे ओमफ्राय आं आरो सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ ओमफ्राय माबाखौ बे गान्दै थाटफोरखौ गामि गंनै हरगोन होनना खोनादों ओमफ्राय मोनसे हेन्दलुम जेनेबा बे मोनसे हेन्दलुमाव 15था ग्रुप बे 15था ग्रुपाव मोनसे ग्रुप 15था ग्रुपा 15था ओमफ्राय ग्रुपासो 15था दे जेनेबा बै सेल्फ ग्रुपफोरनि बिजौआ 20था 19था थायोना 20था 19था ग्रुपजोंसो मोनसे पिअ जायोना थिग बिदिनो बेबो 15था ग्रुपजोंसो जेनेबा 15था ग्रुपजों मोनसे पिअ बायदि आरो 15था ग्रुप दङ आरो ओमफ्राय जोङो मोनसे ग्रुपाव 20 जन थानांगौ ओमफ्राय जोङो जेनेबा दा सोर गायो सोर थायो बिनि एसे मिटिं जानांगौ थारमाने दिनै माइ गायला होननायखाय मिटिंखौबो जाखानानै लानोसै ओमफ्राय बे मोनसे ग्रुपाव 20 जन जानांगौ नालाय सोर गायो सोर थायो रायलायनोसै ओमफ्राय दानोबो मोनथारसिगोननो दैज्लां बायबानो ओमफ्राय बेखौ सासे मानसिया थांनानै मास मोनसे ट्रेनिं लाहैनांगौ उलुबारियाव
बे ट्रेनिंखौबो आंनो लाहैगोन बायदि ओमफ्राय आं लाहैनो लुबैदों आरो जेनेबा आंनो ट्रेनिंखौ लानानै जेनेबा जोंनि ग्रुपनि 20 जन मानसिखौ आं फोरोंनोसै बेबायदि सानदों आरो आङो ओमफ्राय आंबो दानो लुबैखायो नालाय आंबो बाखाया आङो एकदम मा खामानिखौ बायो नोंथांमोन एसे खिन्थानोसै आं जामायजो जायोमोन एकदम न'खरनि दुखु दाहाफोरखौ दोनथ'नानै आरो माबा आं जि दानो एसे मोजां मोनो अमा लानो ओमफ्राय ओजों देवान मारिनो एसे मोजां मोनो ओजों देवान मारिनो एसे मोजां मोनो आरो ओमफ्राय आं मा खामानिखौ बायो बिराद मेन खामानिया जाहैबाय फिसाफोरखौ एसे लेखा फोरोंबाय आं खै टिउसन होयो आङो टिउसनाबो जेनेबा न'नि बिदाखौ न'नि बायदि फोरोङोना न'नि बिदाया जेनेबा टिउसन ओमफ्राय आं होनखायो जेरै न'आव फोरोङो बिदि फोरों आङो फोरोंबाय थानो बायो होननानै फुङाव दसे लिरहोबाय एखमबा बिबैजों लिरबाय आंथ' बांसिनानो थाफाया बिबैया थाफायो आरो बेसेरा मा बुंनो बिबैया थाफायो आंबो खामानियानो आंना बिराद माबा जायोना बिबैया सिला सिबखांबाथाय फोरोङो आरो ओमफ्राय बिबैया सिला सिबो आं बाहेरा खामानिखौ मोनसे मोननै मावबाय ओमफ्राय आइयाबो मावो आरो जेनेबा बिखुनजोआ मालाय बायदि नङा मावो बेसेरा मा बुङो आं गाज्रि बुंनो हाया आरो जेनेबा मावनाय दांनाया जोंहा बिखुनजोआ मालाय बायदि नङा मावो ओमफ्राय नै आं होनदोंमोन ना बे हेन्दलुमनि बे थाटखौ गामि गंनै हरगोन बायदि होनदों ओमफ्राय 33टा सौफैदोंनो 33टा 33आव जेनेबा 15टा ग्रुपआव गंनै रानबा 30टा थांगोन ओमफ्राय बे गंथामा अफिसाव थागोन बेबायदि होनदों आरो जोंनि बिजावजालिया मैया प्रेसिडेन्ट नङा सेक्रेटारिया थांदोंमोन माबानो मा होनोमोन बे मिटिङाव एटेन्ड जानो आरो सानै लेंहरदोंमोन ओमफ्राय आं थांनो हायासै आङो खोथिया फुबाय नालाय बेहा मालाय खामलासो होगोन बिगाथामल'सो गायखायो ओमफ्राय खामलासो होगोननो बेखायनो बेहा मालाय बदल ओंखारनाङा आंहाथ' सानसे बदल ओंखाराबानो मोना आरो एफा बुरजा हाखौथ' आं खामला होजोबबाय थानो हाया खामलायाबो ओरैबायदि दाम खामलायाबो बेसेबां दाम मिथिगौ बिगासेयावनो 1500 1600 1400 1300 ओमफ्राय एफा 12.5 बिगा गोसोखौथ' आं बिदि होजोबनो हाया आं 6 बिगाखौ गायगोन नांगौबा 6 बिगा 6.5 बिगासोखौ बिदि होगोन आरो जेनेबा आंबो 12.5 बिगा गोसोखौ गायजोबनो हाया नालाय बे ग्रुपआव गंनै हरनानै बे ग्रुप मोनसेयाव गामि ग्रुप मोनसेयाव गामियाव गंनै हरनानै राननानै बेखौनो फोरोंगोन आरो ओमफ्राय मिथिथ'वा आंबो डाइरेक्ट जि बुंनो हाया आं थांगोन ट्रेनिङाव होननानै बे ट्रेनिङाव थांनायावबो जेनेबा 10टानिफ्राय 5टासिम थानांगौनो मामुलि नङा 10टानिफ्राय 5टासिम थानांगौआ न'खर गारनानैबो ओमफ्राय होमबाबो नाजानायसै हायोना हाया थांनो मोनो ना मोना एसे हौवानावबो सोंस्रोनसै थांनो होयोना होआ ना हौवानि हेंथा एसे मावबाथ' हौवाफ्राथ' रागा जोङो नालाय बयनिबो हौवाया रागा जोङो हौवानि एसे हेंथा मावबा ओमफ्राय जोंना बिदि बारा रागा जोंला गैया गावथ' बाहेरा खामानि माने बिदिनो अफिस बिदि थांनाय एरिनाय खामानिखौ गावथ' थांखायानो जेरावखि आंसो ओमफ्राय बे माबायाव बेंकफ्राव फैसा बख'नोबाबो आंसो थांफानांगौ बेफोरबायदिसो हौवानांगौ एसे बे थांदावा थाङासैना बेखायनो बारा साहस गैया ओमफ्राय आङो बे बारा साहस गैयियावनो आं थांबाय थांनानै बिदिनो एसे देवानि जालांबाय आरो माथो होनबावनो ना जेबो नङा अरजाया जेनेबा सासे नङा सासेथ' थांखानांगोनखा बेखायनो आं थाङो आरो बांसिन अफिस थांनांगौबा आंनो बांसिन जिखुनु जायखिजाया फिसाफोरनि खामानि मावनांगौबाबो आंनि खामानि मावनांगौबाबो आं हौवानि खामानि मावनांगौबाबो आं थाङो आरो अफिससिम बा बबाव थांनांगौ बा सोंलाबाबो आं मावो आं लाजिया जेनेबा एप्लिकेसनफोरखौ लेखा बारा रोङि हिसाबै लिरनो रोङा ओमफ्राय मेरला लिरग्रा थाखायोना सिन्था गैया बे एप्लिकेसन लिरग्राफोरनो लिरनो होदो ओमफ्राय आरामसे माबादो ओमफ्राय जायखिजाया मिन्थिथ'वा आं जेनेबा बेखौ ट्रेनिं लानाय जायोना बेलेग लानाय जायो जायखिजाया बुंनो हाथ'वा जायखिजाया आं लाहैनो गोसो जादों जेनेबा आं लाहैनो गोसो जादों हिसाबै नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना नुखागोन जाय आं भिडिअखौ नायबाय थायो आं लायोना गुबुन लायो बेखौ बुंनो हाथ'वा आरो आं फिक्स ओमफ्राय जिखुनु जाया आङो थांनो लुबैदों आरो ओमफ्राय आं थांनो मायखौ बुंनो हाथ'ला दे जामायजो देमोन बाय जामायजो देमोन बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय एकदम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो जामायजो देमोन दे बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय बाय आरो उनाव गोदान भिडिअ बानायबा लोगो मोनफिनबावसिगोन